माथो राव फैयासैब्रा गेलेनो गेलेला दिनै। ओइ डन नोंनाव मोनसे खोथा सोंदोंमोनलै। मा खोथा सों? दाख्लै लामा लामा मानो गाबबोनायलै? हैद माला गाबा आंलाय? जा गाबदोंना इयो। फै आंलाय माला गाबा? हैद आं नुथारदों। आं नोंसिनो मोनसे खोथा खोन्थानो दै। थांनाय नस्थ' चन्द्रआव बोरमा मासे खावनो थांबाय। बोरमायाबो जा गिदिर खासिलायबावसो। दाना बोरमाखौ बोहां जाबाय, बोरमाया जि गाबख्रावबायना। दाना मालिकआ फैबायना, अबेथिं खारनो जाबाय आं। बारि बारसिना खारबाय जों, जि होसोबायलै जोंखौ। दाना खेंगुरा गिनानै खिल्ला जोब्बायलै आयौ। हैद फाग्ला थांनायखौ गोसोखांबाय थायो नामा? गोसोखाङाबा माथो आंखौबा जावदों। हाब नोंसिना इदिसो जादों? आंना बिफाङाव नारें खमलाया जि गोमोन गोमोनलै। दाना जानो होआना। सानसेखालि खावनो थांबाय आं, जि गोमोन गोमोन बबेखौ खानो जाबाय आं। बेखौ खाहां नायदाव थांबाय आङो। थाइसे खाहां जाबाय, दाना खियाव सोदला। हे इसोर दाना मा खालाम जाबाय आं। जि रागा जोंबाय आं। सोर खिना दोननायमोन मोनबा खिथुखौनो दानख्लाबथारगौमोन। आइयो दाबो ओंखाम जानायाव गोसोखांबा जि मुगैयो आं।